जो थाइसेबो फैसा गैला खोमा दस' माबोरै सोलिबावनो सानखौ आयै मोसौ बोरमाबो मासेबो गैला अमाफोराबो थांनायनि सिगांनो फाननानै थांजोबदों रावनोबो आथिबो होनानै जों गालांनाय जायासै माबायदि मा खालामनो साननानै मोनाखै र' आयै आङो दा सोलिनो बिराद खस्थ' जादों दस' जोंहा मा बेफार मावनो सानदों र' आंबो ना बै मा मावनो सानदों आं बे आगोलनि दखानखौनो हमफिनसै नामा साहा दखान फिथा दखानखौनो नों दा बे बैसोआव हाबावगोन आरो मावथ'नोसै माथो खालायनो न'खौलाय माबायदि सोलिहोनो होनब्लालाय सासेयाबोथ' मुलिया जोब्बाय खोमा आयै टाउनावसो लायनो थांनांगोन खोमा जोंनावबो मोननाय नङा बिनि मुलिखौ सासेयाबो दाबो मोजां जानो रोंला जागोन बिहामजो एसे धैर्य हमनांगोन आबाखौबो बे एलपि स्कुलावनो हैफिनसै बे एलपियावनो हैफिनदो आरो माथो खालायबावनो गथ'ना खाफालानो गाज्रि मालायफोरबायदि मोजां स्कुलाव फरायनो खाफाल गैया दे बिहा खाफाल थानाय मोनब्ला बेसेबा बेबायदि फिदिं खाफाला बेयावनो लाफिननाय नङामोन बेयावनो होफिनदो गाबोननिफ्राय हैदो गथ'आबो बादुलासो जाजोबसिगोन आयै आंबो बेखौनो सानदों गाबोन हैफिनसै आङो गामियाव थांनि र' आं बिहामजो सोरहानोबा मायबाफोर दाहारफोर एसेफोर मोनो ना मायो बेखौनो सोंनानै फैनि आयै थां नै आइ बेनिफ्राय माबा सोरनावबा बै अमा बोरमा आदिफोर सोरबा होयोबा लागोन होननानै बुं जागोन दे दाखालि आइया फैनानै एसे फैसा होलांदोंमोन बेबोथ' जोब्बायानो बिनि मुलि लाबोनायावनो जोबगोनथ' र' आरोलाय बिमा बिफानियावलाय लासिंसिं बिमा बिफानिफ्रायलाय बेसे फैसा लाबाय थानो आंसो लाजिनाय मोनो नोंसिनि न'निफ्रायबो बेसे मदद खालायखौ जोंफोरखौ नङा होमबा लाजिनाय मोनलायलाङो आंबो बेयावथ' बेबायदिनो सोलिगासिनो दा ओजोंबा आरो माबायदि दं रितुमोना गैयालासिनो बेबायदि गारबोनायबो जाबाय ओजोंबा आरो मा जागासिनो मोजाङै दंना गैयाबा बिसोरनि बाथ्राखौ सानब्लाबो टेनसन मोनो आङो उन्दै गथ'बो दं सासे माबा खालायदों मेगनाबा मा जाखौ मोनगोन होननानै बुंनाया मोननायबा हामसिगौ मा खालायनो मा मानो जेबोखौनो हमना मोनला आङो खेबसे खबर लानोबो गोसो दंमोन आं नाथायलाय मा होनना फन खालायनो आंलाय आंखौ मोजां मोना दोननाय रितुआ थेवबो आं माबोरैबा मोनो एरा रितुनि मेगनखौ थाबनो फाहामना होबानो जासिगौ सन्जिबखौनो फन खालायनांगोन र' खेबसे आंथ' डाइरेक्ट खबर लानो हानाय नंखाया सन्जिबानो सोंहरथोंसै माबोरै दङ माबोरै गैया बेबायदि गारना फैनानै आं गोसोखौबो दुखु मोनदोंलै ओरैबो थाङा जिउ बेफोर जिउआबो माबायदि जिउ बेखिं साबा बैयो प्रब्लेम बेखौ सानबा बैयो प्रब्लेम जेखिंबो प्रब्लेमानो जोबा इसोर नों रितुनि मेगनखौ थाबनो फाहामनानै होदो मेगना मोजां जाबोला रितुआ एसे मानसियाबो गोजोननाय मोनगोन ना दा मेगनखौबो फाहामनानै होला नों इसोर ओइ जांग्राव आयं आयं र' मालै आयं मामोन जांग्राव माबाहाय नोंलाय माथो मोसौ आदि होगोन होननानै बुंदोंमोन नो आयं मोसौ बादि होनो नागिरदोंमोन र' नायग्राबो मानसि गैयाना रावबो मासे दंमोनलै गाय नांगौमोन नामा आयं नों मालायनो रावनोबो हरनांला आंनो हरदो आंनो फिहैनोसै नों फिनलांनो आंनो लांसै रावनोबो हरनांला नै दोनैनो लांसै आङो दोनैनो लांसै माने आयं फोथारावसो दंलै मोसौआ अबेयाव दङ सोरहानि हायाव दङ नोंजों जेबो गेरेन्थियालै नों दानो सोरनोबासो हरलाबायगोन आंनो लांगोन दे दोनैनो सोरहानि दुब्लियाव दङ सोरहानि हायाव दोनदालहैदों दे आं लायना फैनोसै दोनैनो दोनदालहैनायाथ' बै स्कुलनि फिल्डथिंनो हैदोंमोन र' आङो आयं फिल्डथिं दे होमबालाय आं थांगोन माबाना मोसौ फिसायाबोथ' दं खोमा मोसौ फिसायाबो दंमोन र' नों नागिरना मोनगोनसो ना मोना मोसौ फिसायानो खारथिंबाय थायो जेबो नङा नागिरगोन आङो बिमाखौ मोनग्रोबानो जागोन दे होनब्लालाय लां बेनिफ्राय नै माबा दंबावबा हरबावनो हागोन आदि लानो लांगोन आङो माबाफोर बोरमाफोर दंबावो नामा बोरमा अमाफोर हरनोबा हर गैलालै आयं नै दाउसो दंमोन दाउ नांगौ दाउबो मोनबा नांगौथ' र' जोंहा दा जेबो गैया जादोंना पाटनानिफ्राय फैनानै जेबोआनो गैला थांनायनि सिगांनो फानना थांजोबदोंमोन दा जेबो गैला न'आवनो गामियाव थानाय मानसि आरो बोरमा अमा दाउ बेफोरजों गैयाब्ला खालि मोनोना होमब्लालाय लांनो हागोन दे दाउखौबो दाउआ दा गैला अबावबासो खारथिंहैजोब्बाय खोमा दाहाय हरावसो बिसोर थाइजौ दंफाङाव थाफैयो गाखो नोंसोर दा हराव फै नङाबा गाबोन फुङावनो फै आं हमनानै दोनगोन दे होमब्लालाय जागोन दे आयं गाबोन फुङावनो लांफैगोन दे आङो दाउखौ नोंबो दा हराव हमना दोन दे दंफाङाव गाखोफैबा नङाबा हमनो हानाय नङा दा हरावनो हमना दोनखा दे जागोन दे नोमबाजैया बेसेबा दाउ मानिखायो नोमबाजैना दाउ लाबाथाय बेसेबा जाखायो दाउज्ला दाउ आगोलबो फिसिनायफोरा गिदिर बेसेबा फैसा मोनखायो मासेयावनो लांगोन दे नोंहाबो बागो मोनगोन ना दे जागोन बेनिफ्राय नोंहालाय हिन्जावालाय माथो जाखो आंलाय माथो हाबा जाबासो खालायबाय नामा
गैलालै आयं जाला खोमा बेबायदिनो बालन्दा दानना थानांसिगोन खोमा हिनजावाबो खारजानानै गैला रावखौबो मोनलानो माथो ए रावबो नायना होआखै होनबा लोगोफोरनि माबाफोर मोनाखै सोरबा बेबायदिनो लोगो लुगा मालायफोरालाय माथो आजिखालि माथो मबाइलाव रायलायसिनो फेसबुक मायबा बुक दंसैनो माथो नोंहा बेयाव मोनाखै गैयालै आयं मोनाखै सिरियास मोनाखै मोननायमोनब्ला दालागि हाबा जाना गथ' जालायलांसिगौ दे माबा मोनसे जासिगोन दे आरो लासैनो माथो खालायबावनो मोनिखौलाय आं नायगोन दे सासे दंमोनलै र' सोंहरगोन र' आङो बै जोंबोनि आइमोननिथिं सासे बागि सिख्ला दंमोनलै गोजाननि सोंगोन र' आङो ए दंमारो नामा आयं दे सों जानाय बायदि खालायथार दे सोंगोन दे आङो दे होनब्लालाय आयं थांसै आङो मोसौखौ होनब्लालाय लानानै थांखानोसै आङो दानो दाहाय बेलासै आरो सम मोननाय नङाना औ लां आयं लां नोंनि गोसोसो दोनै लाङो गाबोन लाङो दोनै लांबालाय लां औ दे होनब्लालाय लांसै आङो थांसै होनबा आं आयं दे आयं थां दादै मा जाखो दादै दिनै जागोन गाबोन जागोन होननानै नोंनो अबावथ' मेगन होग्रा दालाला अबाव माथो जेबो खबरानो गैया हायाबा हाया होननानै बुंखानांगौना मानो बेबायदि आसा होननानै दोनबाय थानांगौ आंखौलाय नङालै आइ नै जागोन होननानै माबा खालायखौ बियो दिनै जागोन गाबोन जागोन होननानै बेबायदिनो दोनबाय दं आंबोथ' बेखौ बेसेबा रागा जोंहरखादों बे जेबोखौनो फिक्स होना माथो नङा बेबायदिबो जायाना माबा मोनसे फिक्स बाथ्रा होनांगौना बियो हाथारगोन होननानै बुंनानै दिनैसिम बेबायदिनो दोनदों आं एसेबां बुंखादों औ आइ आं बुजिदों नोंनि खस्थ'खौ आं दुखुखौ बुजिनो हादों आइ दा मानसियानो बेबायदि खालायबाय थादों फाल्थुसो ना मायोथाय हमनानो मोनला बेबायदिबो जायाना आं आगोलनो बुंखादों जाय लाबोनानै होनो हायो आंनो मेगनखौ लाबोनानै होनो हायो आं बिनो अननानै आंनि फार्मखौनो बिदिनो मुं खालायनानै होगोन होननानै बुंखादोंमोन ना आङो फैसा रागानि जेबो टेनसन लानाङा आं होखागोन होननानै बुंदोंमोन ना जेसेबां नांगौ माथो दाबो बेबायदि लाबोनानै होफैया एसेबां होगोन होननानै बुंनायावबो आइ धैर्य हमर' आइ जाथारगोन एबार मायबा मोनसे खालायथारसिगोन बे मानसिया जुदि हायाबा जोंनो खालायसिगोन जोंनो खालाय दादै जि खालाय नुवाखै आंजों मा जागासिनो दिनै मेगन नुयिनि थाखायनो आंखौ बेबायदि मोसौ बायसा थगायनानै आंनि हौवाखौ लानानै खारबाय सिखाखौ खावनानै नोंसोर नुवाखै नामा आंजों मा खालायगासिनो बिसोरो एसेबां गाज्रि मावलांबाय आंखौ आंनि हौवाखौ खावनानै लांबाय आंनि मेगननि सिगांनिफ्राय आं जेबोखौनो खालायनो हायासै बेबायदि थगायजाबाय आङो पापिफोरजों आरो दा आं बेबायदि जयै थाबाय थागोन नामा जाया आं बेबायदि थानो हाला आंखौ बेबायदि बाहायनानै आंजों बेबायदि खालायनानै आंनि हौवाखौ खावनानै लाना थांनानै आंखौ ओरैनो थाबाय थागोन बायदि सानदों बे सुदेमा बे सुदेमनि न'खरनि मानसिया बेबायदि सानबाय थादों बे माब्लाबाबो जाया आंबो खिथेर लागोन आंनो मेगनखौ नांगौ माबोरै जा खालाय दादै आंनो मेगनखौ नांगौ नोंसोर जि खालायनानै लाबो आंनो मेगनखौल' नांगौ सोरखौबा किडनेप खालायो सोरबा मायबा खालायो जि खालाय आंनो मेगनल' नांगौ आंनो माबोरै लाबोना होफै लाबोगोन नङा दादै नोंनि बे दालालफ्रा मोजां नङा मोजां दालाल हमदो आरो नोंसोरनोबो होगोन आं दादै मा नांगौ आंनो मेगनखौल' लाबोनानै होफै नोंसोरनोबो हानि बाहागो होगोन आङो मा नांगौ नोंसोरनो कम्पानिनि बाहागो नांगौ हानि बाहागो नांगौ मा नांगौ आंनो मेगनखौल' नांगौ दा नोंसोरनो मा नांगौ बुं होगोन आंनो मेगनखौल' होफै जायनिफ्राय होफै आंनो मेगनखौल' नांगौ दा बे मेगना नङाब्ला आं बे सुदेममोनखौ खिथेरबो लानो हानाय नङा आंखौ खानि होननानै बिसोर मुगैदोंना खानि होननानै आंखौ बेबायदि सैमा बायदि बाहायदों खानिखाय मेगन गैयैखायनो आंखौ बेबायदि बाहायनानै थांनो हादों बिसोरो हौवा खावना लानो थांनो हादों जेबो बुङालासिनो मेगन थानायावथ' हानाय नङामोन मेगन गैयैखायनो आंखौ सैमा सानदों मोसौ सैमा जुनार सानदों आंखौ बिसोरो गारा आंबो बिसोरखौ नै बिखायासो मिथिगौ आं बेसे दुखु मोननानै दङ दादै आं बुजिदों नोंहा दा मा सोलिगासिनो नोंनि गोसोआव बयबो बेबायदिनो जाखागोन नोंनि जायगायाव सोरबा बेलेग हिनजाव गुबुन हिनजाव थानायबाबो बेबायदिनो जागौमोन नोंजों मोजां खालायाखै बिसोरो बेफोरबायदि खालायनायनि फिननाय मोनखागोन बिसोरो इसोर दं इसोरा फाबोगोनथ' बिसोरनो एखे इसोर दंथारो नोङो इसोरखौ फोथायथारनाय इसोर बुंबाय थाबाल' जाला इसोरा जेबो खालाया जों गावबा गावनो खालायनानै लानांगोन बे इसोरा जेबो खालाया बे इसोर होननाय बुस्थुआ गाज्रिखौल' खालायनो रोंखागौ बिसोर खालायनो मोजांखौ रोंखाया बेनिखायनो इसोरा मायबा मोजां खालायगोन होननानै इसोरखौ नेबाय थानानै जेबो लाब गैला जा खालायनांगौ जों मानसियानो जों गावबा गावनो खालायनानै लानांगोन दादै माबोरै खालाय नङाब्ला आङो गुबुन राहा लाबावगोन नों हागोन ना हाया दादै मेगनखौ लाबोनानै होफैनो बापरे बाप बे रितु खानिनियालाय दिनैलै खर'आ बांद्राय गुदुं जाबाय नामालै डेन्जार माबोरैबा बुंखाबाय माथो मानसियानो फाग्लि जाबाय खोमालै बे फाग्लि जामारबायलै बे हौवानि थाखाय दादै खोनासंदोंना खोनासङाखै नोङो औ आइ
खोनासंदों मानो खोनासङाखै जाथारगोन आइ नोंनि बायदि जेबो राहा लानाङा आं राहा लागासिनो ना नों खालि बै फार्म हाउस मायबा हाउस बै सम्पतिफोरखौल' नोङो रेडि लाखिखा आं नोङो लाबोथारनोसै मेगनखौ नों बेफोरखौ फैसा सम्पतिनि बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा दादै बेफोर रेडि दंखायो आंहा सम्पति दंखायो बिमा बिफाया गालांनाय आंनो खालि मेगनखौल' नांगौ नों माबोरै लाबोदो खामानिखौल' माबोरै साक्सेस जाहोदो जागोन जाथारगोन आइ जाथारसिगोन आयु नोंहालाय मा उल्थासो थांबाय थागौ धुर दिरुङाबो गैलाहाय ओइ नोंलाय मा बिथिंसो थांबाय थागौ फाग्लि आयै सोरानि मोसौ मोनबोखौ नोंलाय ओइ जांग्रावनि नाङानो बिनो फिसिनो हालानो बियो आथि हरबाय आंनो जांग्रावनिसो जांग्रावनो नांलानो हिनजावबो गैखाय मोसौखौबो फिसिनो हालानो बियो हामबाय दे होमब्लालाय मोसौ नागिरखाबायसो दंमोन आङो मोनबाय मोजाङानो जाबाय दे बेनोथ' बिखिंबाय र' आं बै साइडनिफ्राय होनानै लाबोनि बे जोंफोरखौ सिनायाखैना बेनिखायनो दद' मोनदों